खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। दिनै बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ। जरहाटआव जुबिन गार्गखौ सावनाय समाव दावराव-दावसि खालामनायनि दायाव सा 16 सुबुंखौ हमबाय। साहित्य सभाया 2026 मायथाइसिमाव जुबिन गार्गनि गासैबो हाबाफोरखौ गुबुन गुबुन रावाव फोसावगोन। 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एल्सेवियार टप 2% फारिलाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानै फोरोंगिरिफोरखौ सोफानाय जादों। भारतआ बांलादेशखौ 41 रानजों फेजेननानै एसिया काप 2026 नि फाइनालाव सौहैबाय। भारत हादोरा जवाहरलाल नेहरू जाहाज गाथोनाव मोब्लिबारि ट्राकनि गिबि बेलिड लन्च खालामबाय। सिआइडिआ गुवाहाटीआव थानाय श्यामकानु महन्तनि थाग्रा खुलिखौ सिल खालामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनि गिबि खौराङावनो दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ अनजालु मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ खालामनो खावलायदों। दिनै एबसुनि दैदेनगिरिफोरा क'क्राझारनि डिपुटि कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखां बिलाइ गथायबाय। बिथांमोनहा बुङो दि बिजिरथाव आरो परदर्शी नायबिजिरनायासो बिजिरनायखौ रोखा खालामगोन। बेजों लोगोसे राम सोरखारा स्पेसियेल डिजिपि गुप्तानि दैदेननायाव मोनसे स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम एबा एसआइटि दानाय जादों। गिबि मन्थ्रिया खोथा होदों दि जुबिन गार्गआ थैनाय समाव सिंगापुराव थानाय गासैबो सुबुंजों सोंनाय फिननाय खालामनाय जागोन। जुदि सुबुंफोरा एसआइटिनि रिपर्टखौ गोजोननाय मोनाखै, अब्ला सोरखारा बे केसखौ सिबिआइनो गथायनो हागौ। रायजो राजाफोरनि नारसिननाया बांगासिनो दं आरो दा बयबो नायबिजिरनायाव गोसो होदों। नैथि खौराङाव दङ दिनै बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ। माखासे घन्टाल' दंबावो। बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया बे समावनो फिथाइ फोसावनायखौ लानानै गोबां रैखाथि राहा लानाय जादों। दावबायनाय समाव जेबो गाज्रि थासारि सोमजिनो नाङा बेनि सायाव खुंथायआ नोजोर होगासिनो दं। मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव बिटिसिनि मोन 40 बियाबाव भट होनाय हाबाफारिया आबुं जादों। बिसायख'थि आय'गनि खारिथिनि बादिब्ला बिटिसिनि बिसायख'थियाव गासै सा 316 बिजाथिफोरा बाहागो लादों। बेनिनो बाक्सा जिल्लानिफ्राय सा 52, चिरांनिफ्राय सा 56, क'क्राझारनिफ्राय सा 100, तामुलपुरनिफ्राय सा 40 आरो उदालगुरिनिफ्राय सा 68 बिजाथिफोरा बाहागो लादों। बिटिसि ओनसोलाव गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया 26,57,937। बेनिनो सा 13,23,399 हौवा भटार, सा 13,34,521 आइजो भटार आरो सा 17 थामथि आथोननि भटारफोर दं। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 40 काउन्सिल बियाबफोराव मोन 17 मासि देरहानो हादों। इउपिपिएल दोलोआ 12 मासि देरहानो हादों। बिजेपि दोलोआ 9 मासि देरहानो हादों। कंग्रेसआ 1 मासि आरो गण सुरक्षा पार्टीआ 1 मासि देरहानो हादोंमोन। बे बिसायख'थियाव गासै 3,279 भट सोग्रा मिरुफोर दंमोन। भट साननायनि हाबाफारिया दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायगोन। नोंथांनि बादियैब्ला बबे पार्टीया सोरखार बानायगोन कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन। थामथि खौराङाव दङ जरहाटआव जुबिन गार्गखौ सावनाय समाव दावराव-दावसि खालामनायनि दायाव सा 16 सुबुंखौ हमबाय। जरहाटआव रोजाबगिरि जुबिन गार्गखौ सावनाय समाव दावराव-दावसि सोमजिनायनि उनाव सा 16 सुबुंखौ हमनानै लानाय जादों। बे दावराव-दावसिखौ उत्पल बरा, जायखौ उत्पल एक्जम होननानैबो मिथिनाय जायो, बिथाङा जुबिननि गोथै सह'खौ जरहाटसिम लांनो दाबि खालामदोंमोन। हानजाया 20 घन्टासो 37 नं हादोरारि राजालामाखौ होबथादोंमोन आरो जरहाट प्रेस क्लाबखौ बुफाय-बुसि खालामनायनि हुमखिबो होदोंमोन।
बिबानगिरिफोरा खारखोमानानै थानाय बरानि हेंथायै गिबि फोरमायथि रिपर्ट एफआइआर रेजिस्टार खालामदों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव बितपान बैश्य, उज्जवल बरा, देबजित गगৈ आरो गुबुन दं। उनाव बिसोर गासैखौबो जामिनाव हगारना होनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जाथायखौ सोंखारियो आरो गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होयो। ब्रैथि खौराङाव दङ साहित्य सभाया 2026 मायथाइसिमाव जुबिन गार्गनि गासैबो हाबाफोरखौ गुबुन गुबुन रावाव फोसावगोन। आसाम साहित्य सभाया 2026 मायथाइसिम रुंसारि महरगिरि जुबिन गार्गनि गासै हाबाफोरखौ असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाव फोसावनो थाखाय मोनसे गोनां मावथांखि लादों। बिथांमोनहा इयुनाव तामिल, तेलुगु, मलयालम आरो कन्नड़ रावावबो एडिशन फोसावनो थांखि लादों। आफादनि आफादगिरि ड बसन्त कुमार गस्वामीआ बुङो दि जुबिन गार्गनि मख'जाथाव अनसायजानाय आरो बिथांनि सुबुंथिनि थांखिया गुवारै बाख्नायजाथाव। बिथाङा बुंबावो दि त्रिदिप बरुवानि दैदेननायाव जथुम्माया सिगांनिफ्रायनो साखाफारा जाखाबाय। गस्वामीआ बुङो, 19 सेप्तेम्बरनिफ्राय 23 सेप्तेम्बराव बिथांनि जोबथा संस्कारसिम जों नुदोंमोन दि माबोरै बिथाङा असमिया हादोरनि सार जादोंमोन। बाथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एल्सेवियार टप 2% फारिलाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानै फोरोंगिरिफोरखौ सोफानाय जादों। 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एल्सेवियार रेंकिंनि बायदिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जाफुंसारनायाव सानै फेकाल्टि मेम्बारखौ बुहुमनि जौसिन 2 जौखोन्दो बिगियानगिरिफोरनि बाहागो महरै सिनायथिनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे सन्मानखौ बटानि डिपार्टमेन्टनि गाहाय ड हेमेन्त शर्मा आरो केमिस्ट्रि डिपार्टमेन्ट बिफाननि गाहाय प्रफेसार सन्जय बसुमतारी बिथांनो होनाय जायो। ड हेमेन्त शर्माया गासै केरियार आरो बोसोरसे मोन्नैबो थाखोआव रेंकिं मोननो हादों, जेराव प्रफेसार बसुमतारीखौ अरायथा गोहो आरो जौगा मुवाफोरनि थाखाय बोसोरसेनि फारिलाइयाव सोफानाय जादों। बे बुहुमनां सिनायथिया आसामनि बिजिरसंगिरिफोरनि बांबोनाय बिहोमाखौ दिन्थियो आरो बेयो गासै बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि। द'थि खौराङाव दङ भारतआ बांलादेशखौ 41 रानजों फेजेननानै एसिया काप 2025 नि फाइनालाव सौहैबाय। भारतआ एसिया कापआव दुबाइआव जानाय सुपार 4नि गेलेनायाव बांलादेशखौ 41 रानजों फेजेननानै गावनि मोजां दिन्थिफुंनायखौ लाखिबाय थायो। बे देरहानाया सोलिफु चेम्पियन श्रीलंकाखौबो फेजेननो हायो आरो फाइनालाव भारतनि जायगाखौ थि खालामो। साबसिन दिन्थिफुंनो हानाय अभिषेक शर्माया जादोंमोन, जाय खालि 37 बलाव मोनबा सिक्स बुनानै 75 रान बानायदों। कुलदीप यादवआ सोमोनांथाव बलिं खालामनानै गेजेर अभाराव 8 रान होनानै 3 विकेट लायो। वरुण चक्रवर्ती आरो अक्षर पटेलाबो मख'जाथाव बाहागो लादों। थेवब्लाबो भारतआ मोनब्रै केच हगारदोंमोन, नाथाय बांलादेशआ फैफिननो हायाखै। गोख्रों गोख्रैथिजों भारतआ दा टाइटल मेचनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। खौरां मोननाय बायदियैब्ला जोबथा फाइनाल बादायनाया फैगौ 28 सेप्तेम्बराव जागोन। स्निथि खौराङाव दङ भारत हादोरआ जवाहरलाल नेहरू जाहाज गाथोनाव मोब्लिबारि ट्राकनि गिबि बेलिड लन्च खालामबाय। मिरु जाहाज गाथोन, जाहाज रोगानाय आरो दै लामाफोरनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया जवाहरलाल नेहरू पर्ट अथ'रिटि (JNPA) नि नवाहा सेवा डिस्ट्रिबिउसन टार्मिनेल स्वेपेबल बेटारिजों लोगोसे भारतनि गिबि मोब्लिबारि गिलिर ट्राकफोरखौ बेखेवो। बेयो JNPA-खौ भारतारि जाहाज गाथोनफोरनि गेजेराव मोब्लिब ट्राक फ्लीटफोरनि गेजेराव देरसिन अपारेटर खालामो, जाय अरायथा लजिस्टिक्सखौ हेफाजाब होयो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिया 2070 मायथाइसिम नेट लाथिख' एमिशन मोनफुंनो थाखाय भारतनि थांखि आरो नेशनेल इलेक्ट्रिक मबिलिटि मिशन प्लाननि बादियै जादों। जवाहरलाल नेहरू पर्ट अथ'रिटि, जाय भारतनि फ्राय 50% कन्टेनार ट्रेफिकखौ सामलायो, अश'क मुलुगसोलोंसालिजों जाहाज गाथोनफोरनि थाखाय खाजोना दाथाय सोरजिनो थाखाय मोनसे गोरोबथायारि गोरोबथा खालामबाय। मोब्लिबारि ट्राकफोरा उत्सर्जन खमायगोन, गुबुंले जानायखौ खमायगोन आरो दावरावखौ खम खालामगोन। मेरिटाइम इन्डिया भिजन 2030 आरो ग्रीन पर्टस इनिशिएटिभनि बायदियै गुबुन जाहाज गाथोनफोरनि थाखाय मोनसे मानदान्दा गायसनगोन। गुथि खौराङाव दङ CID आ गुवाहाटीआव थानाय श्यामकानु महन्तनि थाग्रा खुलिखौ सिल खालामबाय।
क्रिमिनेल इनभेस्टिगेसन डिपार्टमेन्ट (CID) गुवाहाटीनि गीतानगराव थानाय श्यामकानु महन्तनि न'खौ गोबां डिजिटेल डिभाइसफोर आरो मावख'आरि फोरमान बिलाइफोरखौ बोखांनो हानायनि उनाव बन्द' खालामदों। बे अपारेशना 7 घन्टा सोलिदोंमोन आरो गोबां जायगाफोरखौ लानानै मोनसे गिदिर नायबिजिरनायनि बाहागोमोन। सिग्रोमनाय समाव नायबिजिरगिरिफोरा गं 7 मबाइल फन, गं 2 लेपटप, 9 हार्ड डिस्क, गोबां पेन ड्राइभ, गंसे CPU आरो गोबां अफिसियेल फोरमानलाइफोरखौ जब्द खालामो। जब्द खालामनायनि उनाव जायगाखौ सिल खालामनाय जादों। रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला महन्तनि सुलुंखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै। गाहाय नायबिजिरगिरि अधिकारी रजि कलिता बिथाङा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै गोदानसिन नागिरनायनि सोमोन्दै फोरमायगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे मेलनि उनाव नायबिजिरनायनि माखासे बिथिंफोरखौ रायजो-राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो हागौ। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं आरो मावख'गिरिफोरा बे समाव जेबो उफ्रा फोरमायथि फोसावाखै। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।